मोजां मोनसे सान्थि भाबै जोङो थानो माने बिसि फिसाजों थानो जोङो लुगैसै। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन, मानोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायाब्ला हमनो हानाय नङा। लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामगोन आरो लाइक शेयार कमेन्ट खालामगोन होननानै। आरो बेबायदि गिदिर गें दं होननानै बे बिलासिपारा थानानिफ्राय असि सारा आंनो बे खोथाखौ फोरमायदों। बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोनहा निस्सय बिथांखौ सिनायखाबाय जानांगौ आरो बिथाङा मा थांखि लानानै मानि थाखाय बे बिबुंथिखौ होदों। मैया मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन जे गेन्द्राबिल VCDCनि चेयारमेन UPPLनि वार्कार ना मा जायखिया बेबायदि, आं पार्टि सार्टिनि नाम बांद्राय लानो बाबाय आरो मानसिनि नामखौबो लानो बाबाय। मानोना मानसिया जेखि पार्टिनियानो जाया मानो, पार्टियाथ' रावबो बेबायदि खामानि माव होनना बुङा। नाथाय बिथाङा मैया मोनसे क्लियारिफिकेसन होदों गावनि बै भिडिअ भाइरेल जानायनि सायाव। दा बे भाइरेल जानाया माने ओरैबायदि, माने प्रि प्लेन खालामनानै माने ब्लेकमेलिं खालामनाय बायदि खालामदों होननानै बिथाङा फोरमायदों। फुरा भिडिअखौ नायोब्ला बुजिगोन, नाथाय आं बेयाव फुरा भिडिअखौ होनाय जानाय नंला। मानोना जास्ट माने बेखौ आङो रायजो राजाफोरनो एसेल' बुंफोरनानै होनायल'। बिदिब्ला बिथांनि भाइरेल भिडिअआ माबायदि मोनो ससेल' नायगोन, गोबाव नायला। बेफोरबायदि भाइरेलखौ बाथारबाय आं। भिडिअखौ नुबाय दा, नुनानै माबायदि मोनखो रायजो राजा नोंथांमोना? माने सोरबा अनेक खोथा बुंदों, खिन्थु मोसाया बेदर जाखायो, सोरबाया होनदों मोसौ खि जाग्राया खि जाखायो, बुबाबो रायबाबो गारहोनो हाया होननानै। जाय हक भाइरेल जाबाय बुस्थुआथ', नंगौबाबो नङाब्लाबो आरो मोनसे जेन'बा ब्लेकमेलिंबाबो जानानै थांबाय, बे जानानै थांबाय आरो। दा बे बाद होदो, ओमफ्राय दा मोनसे गुबुन खोथायाव फैनोसै। जोंहा मोनसे दुखुनांथाव मोनसे खौरां ओंखारदों जे बारग' NDFB बिथां समर बसुमतारी एबा बि साराय बिथाङा माखासे दुखु गोनां बाथ्रा गावनि जिउनि आरो गावसिनि आफादनि माने बारग' NDFBफोरनि सोमोन्दै माखासे दुखु गोनां बाथ्रा फोरमायदों मिडियानि गेजेरजों। अननानै बेखौबो एसे नायदिनि। दिनै आंहा नागालेण्ड कर्ट थांनांगौनि दिन सफैदों। बे दिन सफैनाय हिसाबै जायखिनि मानसिफ्रा एसे एनै आंनो थांनायनि बेलायावहाय मदद हरदों, बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर। आंनि गोसो मोजां मोनसे सान्थि भाबै जोङो थानो माने बिसि फिसाजों थानो जोङो लुगैसै। ओरैसे खोथाखौ आङो माने गोसोआव नांनानै दंबाय थायो, खारन फेरेंगा सारजों जे दिन समावहाय मानसिफ्रा केसनि बाहागो बा केसनि सोमोन्दै सावरायहैयो, अब्ला बिथाङा बुङो जाहैदों खारखुमानानै था। नाथाय खारखुमानानै थानायजों मा जानो? गावसोरनो बुंनो हागौ माने कर्टनि केसा आलादा, बेखौ जों हाया, बेखौ कर्टआसो डिसिसन लादों। नाथाय NDFBनि केसा बिदि कर्टनि डिसिसनजोंसो सोलिगासिनो दङ, नोंसोरबो बेखौ हाया। खिन्थु खारखुमानानै था होननानै गावखौल' गावनि दायखौल' रेजें खालामनानै लाबाय थानो नागिरनाय, बा गावखौ गावनाव थां होननानै बुङोबा खरसा बिजानो गिनाय, बे बिराद दुखुनांथाव जादों। खारखुमानानै जोङो जेन'बा खारै खारखुमानो थाबोनानै जोङो दिनै मोनसे मोजां परिबेसाव फैनो थाखायथ' सान्थि सक्ति मोनसे खालामदों। होमबा जों दासिमबो खारखुमानानै थानांगौबा जोंनि सान्थि सक्ति खालामनायनि मिनिङा बहा थागोन? आरो खारखुमानानै था होननायनि बेलायावहाय न'निफ्राय आन्द्रायनानै अबे जायगायाव खारखुमानानै थानो थिनदों बेखौ बिथाङासो मिथिगोन। हाग्रायाव खारलांनानै थाहैफिननो थिनदों ना अबेबा सोहोराव खारखुमानानै थाहैनो थिनदों, बेखौ आं बिथांनाव सोंथि खालामहरो। बे जोङो गभर्नमेन्टआव दाबि खालामो अननानै जोंनि केसखौ माने फोजोबनानै होयो आरो जेलाव थानाय जेसेबांनाखि दङ गासैखौबो बख'नानै होयो। बेनो जोङो लुगैनाया। मानो होनबा सान्थि सक्ति होननानै बुङो, सान्थि सक्तिनि मिनिंफोर बायदि जाहाथे खोनासंजानाय खामानिखौ मावलाङो, जों बेखौनो माने गुरैयै माने जों BTR सरकार बा आसाम सरकार बा इन्डिया गभर्नमेन्टनिसिम जोङो बेखौनो खावलायहरो। आंनो जुदि केस गेलेनायनि बेलायाव सोरबा जुदि AM/GM नाव आं रायज्लायहैनायाव हरा होननानै बुङोबा, आङो NDFB हिसाबै आं बेखौल' गोख्रोङै बुंलाङो। NDFB हिसाबै आङो बेनार लागोन मोनसे, मानि समयसानि थाखाय जेन'बा बे खामानिखौ मावदों होनना बुंबा बेखौ बेनाराव लिरखाजोबगोन, एक्स NDFB
ओरैबायदि कर्ट ओरैबायदि दुखु खस्थ' सोलिनांनायनि थाखाय आंनि बे जेन'बा माखासे कर्ट गानाय थासारि बे थासारिखौ समाधान खालामनो थाखाय आं बेनार मोनसे बानायनानै गोदोनायाव आलायनानै मिडिया लानानै थोरसि गंसे लानानै दखानबो मागिनांगौ जागोन। बे भिडिअखौ नायनानै निस्सय हमनो हाबाय जे बिथाङा बेसेबां दुखु फोरमायदों आरो मेनलि बेहाय फेरेंगा सारा माने बांसिन गोसोखौ दुखु होनाय बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। दा फेरेंगा सारा गावबो सासे एनडिएफबिमोन। दिनै माने बिथाङा EM जानानै एयार कन्डिसन न'आव एयार कन्डिसन गारियाव आरो बिथांखौ बेंग्रा होंगो दोंगो बायदिसिना फायखिफोर खेंखाय खेंसि लाग्राफोर फैबाय। दा बिथाङा गावहाथ' रैखा जाबाय, केसबो गैखाया गावहा जेबो। दा गुबुना जेखि जादोआ बिथाङा माने जेबो माने गोसो गैला, गावनि उदै बुंबानो जाबाय बेबायदि मोनसे हयथ' साननाय दं खोमा। बिनिखायनो बिथाङा थालांनाय जेलाव थानाय आरो माखासे केस गोनां एनडिएफबि बिथांमोनखौ माने नासयनाय मुगैनाय महर माने मुगैनाय भाबैसो नायो खोमा। बे दुखु गोनां बाथ्रा जाबाय। दा नंगौ थारैनो खोथाया सैथो, बिटिआर सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो दासिमबो जुदि बेबायदि अबस्थायाव थानांदोंब्ला एनडिएफबिफ्रा, मानोना बिटिआर सान्थि सुक्तिया एनडिएफबिखौ लानानैनो खालामनाय जादोंमोन। एनडिएफबिनि माखासे माने डिमान्डफोरखौ लानानैनो खालामनाय जादोंमोन। दा बे थगायथारनायसो मोनसे एकर्ड होननानै बुंब्लाबो मिसा मिसि बुंनाय जानाय नङा बादि आं सानो। दा गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय मानास नेसनेल पार्कआव बै समनि हाग्रामा महिलारि सारनि समावनो लुनाय टुरिस्ट लज माने लुनानै अलमस्ट कमप्लिट जाबाय, जास्ट अपेनिंल' खालामनांसिगौमोन। दा बिथांमोनहा नैबे दानि गोदान सरकारा मालाय लुनायखौ खेंनानै होनो लाजिखो ना माखो दासिमबो खेंना होआखै। दा बे खौरां बिजोङाव गोसारबाय, हाग्रा दुजोब्बाय, न'आथ' अलमस्ट कमप्लिट जाबाय, कालार थालार होजोब्बाय। माने रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला माने दा खुलिबा दाबो थाजानाय दाबो सोलिनाय अबस्थासिम जाबाय। नाथाय बिथांमोनहा मानि थाखाय बेखौ खुलिना होआखै बेखौ रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। भिडिअखौ एसे नायदिनि। हाग्राजों साग्लोबदों टुरिस्ट लजआ 2018 आरो 19 बोसोरावनो हाग्रामा महिलानि BPF सरकारनि समावनो लुनाय खामानि जागायदोंमोनब्लाबो दिनैसिमबो लजखौ बेखेवनायनि जेबो राहा लायाखै प्रमद बर'नि बिटिआर सरकार। কনস্ট্রাকশনৰ যিখিনি কাম প্ৰায় সম্পূৰ্ণ হৈছে। আমি দেখা পাইছো কেইবা বছৰ ধৰি এই লজটো তেনেকে আছে। এই লজটো ব্যৱহাৰৰ সম্পূৰ্ণ উপযোগী যদিও কিন্তু ব্যৱহাৰৰ কোনো ব্যৱস্থা কৰা নাই। আমি দেখা পাইছো এই লজৰ চাৰিওফালে দেখা পাইছো জংগল হাবি জংগলে আৱৰি ধৰিছে। আসলতে কোটি কোটি টকা খৰচ কৰি চৰকাৰৰ যি ধন ইয়াতে পেলাই থৈছে, আসলতে এই লজখন কিহৰ কাৰণে বনোৱা হৈছিল? ৰাইজৰ স্বাৰ্থত, এই লাভদানগুৰি অঞ্চলৰ ৰাইজৰ স্বাৰ্থত বনোৱা হৈছিলে। এই লজত যেতিয়া দূৰ দূৰণিৰ পৰা টুৰিষ্টসকল আহিব, এই অঞ্চলখন নিশ্চয় উন্নতিৰ দিশে আগবাঢ়ি যাব। সেই উদ্দেশ্য লৈয়ে কিন্তু এই লজখন চৰকাৰে বনাইছিলে। কিন্তু আমি দেখা পাইছোঁ কেইবা বছৰ ধৰি এই লজটো এনেকৈ পৰি আছে। আমি চৰকাৰৰ ওচৰত আহ্বান জনাইছোঁ, যিহেতু কোটি কোটি টকা খৰচ কৰি এই লজখন বনোৱা হৈছে আৰু এই লজখন এতিয়া উদ্বোধনী কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিব লাগে। সেই সময়ত হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱৰ নেতৃত্বত যি সরকার বিটিসি চলি আছিল তেখেতৰ নেতৃত্বত এই লজটো কৰা হৈছিল। কিন্তু বৰ্তমান প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বাধীন বিটিসিৰ যি সরকার আহিছে বিটিআৰত, এই সরকারখনে আসলতে এইটো উদ্বোধন কৰিব লাগিছিল। কিন্তু কিয় যে কৰা নাই সেইটো আমি আসলতে বুজি নাপাওঁ। আৰু কিয় যে ইমান টকা ব্যয় কৰাৰ পিছত সরকাৰৰ ধন অপচয় যে ইয়াত হৈ আছে, এইটো যে কামত লগাব লাগিব তাৰ কাৰণে সরকাৰে আসলতে কোনো ধৰণৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰা নাই। সেই হিচাপে আমি অঞ্চলবাসী হিচাপে সরকাৰৰ তাতে আহ্বান জনাইছোঁ, অতি সোনকালে এই লজটো মুকলি কৰাৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে। কিয়নো এই লজটো আপোনালোকে দেখা পাইছে মুকলি একদম কমপ্লিট কৰিব পাৰি, আসলতে মুকলি কৰিলেই কৰিব পাৰি।